गासैबो बर' रायजो राजा अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना फिन खनसे बावहरफिननाय जाबाय। थ' दिनैहाय मोननैसो सिगां दाखालि जिहेतु ट्राइबेल मोननो थाखायनो जों BTC आवहाय गुबुन हारिया बा मा होननानै बुङो बे राजबंशीफोर सिदायै बुंनो थाङोबा BTC आव 6 जनगोष्ठीया मोनसे बन्द होदोंमोन। बावहाय बन्दआ नांगौ बायदिया जायाखै मैया सानसे दाखालिसो। बिनि उनावहाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना मोनसे जायफ्रा बुंदोंमोन ट्राइबेल मोननो थाखाय बेसेबांबा बोसोर हाग्रायाव थानांगोन। ट्राइबेलखौ ओरैनो मोननो होनबाबो मोना। बिथांनि बुंनायाबो राइट सैथो। ट्राइबेलखौ ओरैनो बिबा मोनलाबायग्रा जिनिस नङा। आरो मोननो थाङोब्लाबो ट्राइबेलनि थाखाय जायफ्रा दिनै ट्राइबेल बिनो थांदों बिथांमोना साबेसे जिउ गारदों आंनो बेखौसो नांगौ। आरो साबेसे मानसिया थैहोदों दिनै आरो साबेसे मानसिया दिनै ट्राइबेलखौ लिरनो थाखाय बेसेबां मा खालामदों। बन्द होनायजों जाया। आरो जों बर'आ ट्राइबेलखौबो होनोबो हानाय नङा। थाङै थुङै खिन्थु होथारोब्ला नैबे बे सरकारा होनायनि मोनसे बेबस्थाखौ लागासिनो दङ। ट्राइबेला जुदि जामारोब्ला ट्राइबेल 6 जनगोष्ठीया जुदि ट्राइबेलाव हाबहैयोब्ला अब्लाना जोंहा नों बर'नि जिखिनि अधिकार जिखिनि मोनथाय दं बेफोरबो माखासे थांगोन। गासैबो थांजोबनाय नङा खिन्थु माखासेया थांगोन। अब्लाना नों बर'आ बर' हिसाबै थानायनि राइट बेफोर बुस्थुआ गोमालांनायनि सम्भाबनायाबो दङ। थाङै थुङै उनावहाय ट्राइबेलावबो जुदि बिसोर हाबोब्ला दाथ' ओरैनो नाख्रब जाखानाय बर'फ्रा गासैबो बिथिङावनो आदिबासिजोंबो होन बा गुबुन गुबुन हारिफोरजों जों गादबनानै दोनजादों। आरोबाव हाथियार हमनानै नांफिनाब्ला बर'फ्रा जोबस्रांनायनि लाइनाव এই बुलि जे अफ्रिया थांगोन बा এই बुलि अफ्रिया बुंनाय लगे लगे जे बेफोरबायदि खालामफिनगोन बेबो नङा। गुबुन राहा लामा दङ नांनायनि थाखाय। थ' गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिथांनि बुंनायखौ एसे खोनासंना लायोब्ला मोजां जागोन। आरो बिथांनि भिडिअखौ आं ससे होना होनि। बिथाङा बुंदों 30 बोसोर मा 30 बोसोर 50 बोसोरब्लाबो बिसोरो ट्राइबेल मोननोब्ला 100 बोसोरब्लाबो थाहैनांगोन। बिसोरो मालाबाबो दाथ' जानायनि खेथ्रआव मा होननानै बुंगोन। बिथाङा बुंदों खांख्राइ जानांगोन खुसिया बायदिसिना अमा थमा माबा माबि जानांगोन होनदों। बांगालाबो जासै दाना अमायाखौ सिखावै जायो अमायाखौ। खिन्थु बिसोरबो हाबगोन नामा ट्राइबेलाव? ट्राइबेलाखौ बिसोरबो बिहैगोन नामा? दिनै बांगालाबो जायो। जानायनि खेथ्रआव रावबो माबायानो गैया दा जायि होननाय बुस्थुआनो गैया। फ्रायानो जाफ्रामजोबो। खांख्राइ जाबानो जे ट्राइबेल जागोन बेबो नङा। बै समावमोन खांख्राइ जाब्ला नों बर'खौ मुगैग्रामोन बा अमा जाग्रा होननानै बुङोब्ला नों बर'खौ नोंनि जिरायनाय खामफ्लाय नों उन्दुहैनाय बिसना बेफोरखौ बरनजोबनानै बामोन गुस्थिया मा खालामोमोन सुजोबनानै होयोमोन। ट्राइबेल होनना बुङोबा ओरैबायदि ल' क्वालिटिनि मानसि सानोमोन। दाबो नैबे बामोन गुस्थिया बामोन माहारि मानसिया ओरै दुरुं गानग्रा गुस्थिया बिसोरो मा खालामो नों बर'खौ अमा जाग्रा होननानै बुङोबा खांख्राइ जाग्रा होनना बुङोबा एम्फौ जाग्रा होननानै बुङोब्ला मुगैबावो। थ' बिदिब्ला एसे नायलांनानै लाग्रोदो। কালি বন্ধ দিয়াটো এইটো আমি বুজিব মানে পাৰা নাই। আমি অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নে ট্ৰাইবেল খুজিলে পোৱা বস্তু নহয় একচুৱেলি। ডিমাণ্ড কৰি পোৱা বস্তু নহয় একচুৱেলি। এওঁলোকে নাজানো কেনেকুৱা বিচাৰিছে কাৰ লগত কি দাবী কৰিছে আমি এইটো বুজিব পৰা নাই। চাওক ট্ৰাইবেল হ'বলৈ হ'লে আমি ভাবোঁ গভমেণ্টৰ তাতে যাব নালাগে। আমাৰ অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ পৰাহে মানে পাৰ্মিশ্যন ল'ব লাগিব। এতিয়া আমি কোনোবা গভমেণ্টে দিব পাৰিব বুলি আমি আশা কৰা নাই বা আমি নাজানো। চাওক ট্ৰাইবেল হ'ব লাগিলে হ'লে আমাৰ গাহৰি মাংস খাব লাগিব প্ৰথমতে আৰু কেঁকুৰা মাংস খাব লাগিব আপোনালোকে আৰু জংঘলৰ শাক পাচলি খাব লাগিব। তেতিয়াহে ট্ৰাইবেল পাব। নহ'লে এনে ট্ৰাইবেল নাপায়। বিচাৰিলে ট্ৰাইবেল নাপায়। আৰু
30 বছৰৰ আপোনালোকে যদি 30 বছৰৰ যদি আপোনালোকে কাকৰা খোৱা গাহৰি মাংস খোৱা হা সেই বস্তুৰ যদি আপোনালোকৰ ডকুমেণ্ট আছে তেতিয়াহ'লে আমাৰ লগত ছাবমিট কৰক অল আছাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নত হা তেতিয়াহ'লে আমি চিন্তা চৰ্চা কৰিম আমি সেইটো ৰাইট এইটো চাহ জনগোষ্ঠীয়ে পাব লাগে এইটো ট্ৰাইবেল এইটো আমাৰ কোনো কিবা ক'বলগীয়া নাই আৰু কোনোবা লিম্বুই পাব ST এইটো আমি ক'বলগীয়া নাই হা মানে এতিয়া গভৰ্ণমেণ্ট চলি আছে যোনটো গভৰ্ণমেণ্ট চলি আছে সেইটো হ'ল এণ্টি ট্ৰাইবেল গভৰ্ণমেণ্ট আৰু এতিয়া চাওক কালি আমি বন্ধ শুনিবলৈ পাইছোঁ কিন্তু আমাৰ ইফালে প্ৰভাৱ পৰা নাই বাৰু চাওক ST বিচাৰি আছে হা ST তেনেকুৱা বিচাৰিলে পোৱা বস্তু একচুৱেলি নহয় মই যিমানখিনি জানো চাওক এওঁলোকক যদি ST লাগে আমাৰ ক'বলগীয়া নাই এওঁলোকে দাবী কৰিছে কৰক কিন্তু চাওক আমাৰ মতে যদি ST পাবলৈ হয় এওঁলোকে জংঘলত মানে 30 বছৰমান থাকিব লাগিব আৰু জংঘলৰ শাক আৰু কেঁকুৰা আৰু গাহৰি মাংস খাব লাগিব প্ৰথমতে তেতিয়াহে আমি পাব বুলি মানে অলপ আশা আছে আৰু প্ৰথমতে খাব লাগিব এইটো গাখীৰ খোৱা মানুহে কিন্তু গাহৰি খোৱাটো অলপ বেলেগ হয় কিন্তু সেইটো মই ক'ব নাযাওঁ আৰু কিন্তু সেইটো আৰু बिदिब्ला नोंथांमोना खोनानानै मा बुजिखो आरो मा माखो बावहाय बिथाङा बुंदों 10 बोसोरसो हाग्रायाव थानांगोन होननानै बुंदों थिगानो बिबो खिन्थु जोंनि ट्राइबेल बर'फ्रा दा माइनरिटि जालांगोन आरो जासिनलांबावगोन बैफोर खोथाखौ बांद्राय साना लाफानो नों बर' जाथिखौ नों ट्राइबेला माबायदि थांनानै थानो हागोन बे आसामाव नोंखौ बै बामोनफ्रा बै दुरुं गानग्रा बामोन गुस्थिया पनिर जाग्रानो माबा माबि दय जाग्रानो बैफोर हारिया नोंखौ माबायदि गादबलांगोन बेखौबो एसे साननाया मोजां थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि